लाना खारना थाफैग्रा जायगाया बेहायबो बैयाव मोनसे दंबावनो मोननाय आरोखि बेहायनो दाउदै खुंफैग्राया हिनजाव हौवा दोनखारबोनानै दाउदै खुंफैग्राया बेनो रायजोफोर खुलुमबाय बयनिसिमबो गुड इभिनिं टु ऑल वेलकाम बैक अगेन रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय आरो जायफोरा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन आङो मैयानो बुंखादों पार्ट 2 हिसाबै नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जागोन लाइन थांबाय स' आङो मैयानो बुंनानै होखादोंमोन आरोना बे हिसाबै आङो दिनैहाय नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आरो रायजोफोर आङो गिटार लादों दिनै एसे सोलोंगासिनो माने बारा आङो दामनोबो रोङा दा जियानो हक मेन टपिकआव हाबैदिनि आरो मिथिखाबाय आङो क्लिप्स होनानै होखादों इन्ट्र' भिडिअ आरो बेबायदिनो टाइटेल थाम्बनेल लागायखादों मिथिखाबाय नोंथांमोना भिडिअआ मानि सायाव जागोन सावरायलांगोन दा जिथुनिखि भिडिअ क्लिप्स होदों बे भिडिअ क्लिप्सनि सायाव सावरायगोन गिबियावनो आङो बेखौहाय मोजां मोनदों जाय बिथांमोना बे एक्सनखौ लादों बियो जोबोद मोजां दा जोंहा बेबायदि एक्सनफोर लायोबासो ना एसेब्लाबो साफा जायो आरो नङाबाथ' बेबायदिनो जाबोरा बांनायनिफ्राय बांनाय मैलाया बारा जालांबाय थायो दा जियानो हक आङो जोबोद मोजां मोनदों बाख्नायथाव खामानि बिथांमोनाहाय दाबसे जायगानिफ्राय फैनानैब्लाबो ना तामिलनाडुसिम बेबायदि फैनानैहाय खबर लाफैदों आरो रायज्लायनायनि गेजेरजों बेबायदि थांखि बिथांखिफोरखौ लादों थ' बिनि थाखाय आङो जोबोद मोजां मोनदों आरो आंबो बावाखै रायजोफोर तामिलनाडुनिफ्राय फैनायाहाय बे सेलाम नामा आरो बेनि खाथियावनो त्रिपुर होननाय दंबावो स' बे त्रिपुर होननाय जायगायावनो दङमोन आङो बारा गोबाव जायाखै दाखालि 11 मेसोआव फैदों आङो जोंहा इन्डिया पाकिस्तान बिराद दावराव जाबाय थानाय समाव मबाइलावहाय ओरैबायदि होबाय थायोना ट्रेनाव जायगायानो गैयाब्रा ओरैबायदि जिरायनो जायगायानो गैया ट्रेनाव आसरित सानथामखिनि खिनो मोनाखै ओरैबायदि अबस्था लोगोफोर एकदम लोमजाबो फैबाय आङो दासिमबो माने मोजां जायाखै आंबो माने ओरैबायदि आलाय सिलाय मा बुंनो बाहेरावहाय फैसानि थाखाय एजेन्टफोरा नोंखौ ओरैबायदि मिस्टि बुंनानैहाय नोंखौ लेंहरगोन ना थांनानै जेथिया नोङो रुमफोरखौ नुहैगोन फाग्ला जाहैगोन बेवहाय ओरैबायदि अबस्था खालि माने थाखाल' नांगौ मानसिफोरनो थाखा बे रुमा आं थानाय रुम आरो आङो बेयाव उन्दुनानै दङ अलरेडि नै बेबायदि उन्दुनांगौ हायावहाय नायदो नै बोरमा गग्राया साबसिन माने आरो बिथिंजाय गोजौआव अखा हायोबाथाय फुरा सेरे सिङावहाय ओरैबायदि अबस्था बिथिं सिगाङाव संनानै जानांगौ ओरैबायदि लेथ्रा लाजाया थाजाया आरोना बेहाय संनानै जानांगौ नामाव गेस फ्रि नायदो नै सिलिन्डारा दैनि ओरैबायदि अभाब बेहाय दै हमनानै दोननांगौ ओरैबायदि खस्थ' स' रुमा एकदम माने मोजां नङा आरोना लेथ्रा थाजाया आरो थ' बेनिखायनो आङो थाबैनो ओंखारबोनाय जाबाय थाखानि थाखाय गला जाजोब्बाय दा बेखायनो आङो बुंनो सानो जायफोरा गोदानै थांनो नागिरदों बा थांनो सानो खनसेबो थांफेराखै मिथिखानाय मानसि आरो मिथिखानाय एजेन्ट आरो मोजां एजेन्ट नङाबा भुलावबो दाथां आंखौबो बिदिनो एकदम थगायनानै लेंहरनाय बायदि जादों आं नाम साम जेबो लानो सानाखै जायफोरा जि खामानियाव मावनानै दं मावबाय थाथों आंहा बेहाय जेबो बुंनांगौ गैया नाथाय जोंबायदि आरो इयुना थगायजानो नाङा थ' आं बेखौसो एसे शेयार खालामनो सानदों आरोना एसे माने मिथिनानै थायोब्ला एसेब्लाबो माने मोजां जायो नङाब्ला आलाय सिलाय जागोन किसुमान खामानिखौ जोङो मावनो हाया लडिंआव लागायगोन ओरैबायदि मोजां खामानि दं होननानै मावनो हायि खामानियाव लागायगोन बेबायदि दा जियानो हक जोङो मोनसे क्लिप्स नुनो मोनदों बे क्लिप्सआ जाहैबाय जोंहा सेलाम बियो तामिलनाडुआवनोखा आरो दाउनि कम्पानि माने बेवहाय क्रस खालामो
आरो दावदै दैयो, दावदै खननांगौ ना, गोबां जोंनि बर'फोर दङ, थाङो, गोबांफोरा मावगासिनो फैगासिनो, सेलारि खमबाबो, सेलारिया खिन्थु एसे खमानोखा, थेवबो मावगासिनो खस्थ'ब्लाबो उपाय गैया। जोंनि जायगायाव खामानिनि अभाब, जब गैया, न'आव थानानैलाय माथो जानो ना, जोंबो बिदि साननानै दिनैहाय बाहेरायावहाय थाङो आरो जोंबो बेबायदिनो गरफा गरनै खामायो। दा बाथ्राया जाहैबाय बेसो, हौवाफोरा थांनाया अरजाला। दा ओरैबायदि खम खम बैसोनि सिख्लाफोरबो दंहैयो आरो हिन्जावफोरबो दंहैयो आरो बुरैफोरबो दंहैयो, मा बुंनो दा बेनि सायावहाय। दा खायफाया ओरैबायदि मोजां मोजां बुंनानै एजेन्टफोरा लेंहरगोन, लानानै थांगोन गावसोरनि प्रफिटनि थाखाय। थ' आङो बुंनो सानो एजेन्टफोराबो एसे मोजाङै थानाया मोजां, नङाबा खिन्थु बिपद दङ। खारग'आ रावबो, खारग'नाय नङा। गावनि पकेटनि उदैखौल' नायोब्ला जानाय नङा, लेंहरनानै खामानिखौ मोजां होनो हानांगोन आरो मोजाङै जोथोन लानो हानांगोन। खालि फैसानि थाखाय मानसि नांगौ होनबा बेहाय जानाय नङा। थ' खारग'नाय नङा, इजियाव फैसा रावबो दिनैनि दिनाव रावबो खामायनो हाया। मबाइलनि जुग फैबाय, टेक्न'लजिनि जुग फैबाय आरो सोरखौबा थगायनो हाया बे दिनावहाय। दिनै ओरैबायदि जालांनो हमदों, मोजांबासो मोजां आरो गाज्रिबा खिन्थु बिपद दङ। फैसानि थाखाय मानसिफोरखौ मोजां मोजां गोदै गोदै खोथा बुंनानै लेंहरगोन, रुम फ्रि, गेस फ्रि, माइरं फ्रि, गासिबो फ्रि। जिथियानोखि थांनानै रुम मोनहैगोन ना, दाउ गन्द्राया साबसिनबाव, फाग्ला जागोन बेहाय मानसिया थानांगौबा, ओरैबायदि। आरो बे थिखादारफ्रा बांद्राय माने खाबजाला नोंजों मोनबाथाय दोरोदनायनि माथा मारिगोन बेयो, ओरैबायदि बदमास गोजा, आरो नोंखौ गोदाव सोराव खालामनायनि प्लेनिं। बेखायनो जायफोरा गोदानै थांनो सानदों, मोजाङै मिथिखानानै आरो मोजाङै एजेन्सिफोरखौ मिथिखानानै थांनाया जोबोद इम्परटेन्ट। ओरैनो गोदाव सोराव जानला मोनला मालायनि सायाव थाङोबा फैसाबो आर्निं खालामनो हानाय नङा, जेबो खालामनो हानाय नङा। दिनै बेहाय 10 दिन, गाबोन बेहाय 10 दिन, गाबोन बैयाव 10 दिन, बिदि मावना खारदिंबाय थाबा जेबो फायदा गैया। दा जियानो हक, जोङो नुनो मोनदों बांसिन तामिलनाडु साइड होनबाथाय जोङो बे घोस थोलायनाय, लानानै खारलायनाय, दोनखारलायनाय, सोरनाबा हिन्जाव थाखानाय, सोरनाबा हौवा थाखानाय, बायदिसिना बेबायदि केस जाथायफोरखौ जोङो फैबाय थानाय जोङो दा ससियेल मिडियायाव जोङो नुनो मोनगासिनो दं। आरो मानसिफ्राबो ओरैबायदि बदमास जालांनो हमबाय मबाइल जानायनिफ्राय। थ' मा बुंबावनो, हौवाफ्राबो बेनो आरो हिन्जावफ्राबो बेनो, दसा मोननै साइडजों दङ, ओरैबायदि फाग्ला गोजा। थ' मा बुंबावनो दा, बाखि जियानो हक, मोजां गाज्रि थिग थानाया गावनि सायावसो। नंगौ जोङो अभाबनि थाखाय थांदों, जोंनि आसामाव, बड'लेण्डआव जोंहा गोबां अभाब दङ, दिनै बेबायदि जोङो जब मोना। नाथाय दिनै तामिलनाडुफोर बायदिया सेपारेट स्टेट, गावसिनिनो रायजो, गावसिनि कान्ट्रि, दिनै बिसोरनि जायगायाव बिसोरहा मालाय खामानिनि जेबो अभाब गैया, मोजां मोजां खामानिफोरखौ मालाय बिसोरहा लाजोबनो हायो। आरो जों दिनै थांनानै बिसोरनि सिङाव लेबाराव जोङो हाबो, लेबाराव हाबनानै जोङो मावहैयो, सोरबाया लडिंआव, सोरबाया बायदिसिना जिनिफ्राय लानानै, सिनेमा हलनिफ्राय लानानै गोबांथार। सिनेमा हलावबो दिनै मानसि नांगौ, फेमिलि मोनोबा मोजां बिसोरनि थाखाय, फेमिलि नांगौ, थिग बेबायदिनो। आरो बे दाउ बिदै खननायाव बेहायबो फेमिलि नांगौ, फेमिलि मोनबा लं टाइम थायो, स' कन्टेक्टआ बेहाय लाब जायो, बेनो आरो। दा नाथाय खामानियाबोथ' मोजाङानो, जायगायाबो मोजां, जोंहा जायगाखौ बुंनो गोनां जेबो गैया। नाथाय जोंनि मानसिफ्रासो थांनानै बदनामखौ खालामो, ओरैबायदि। आरो बे धान्दाबाजियाव थांनाय गोजा मानसिफोरा बांसिन, मा बुंबावनो। बेखायनो साबधान जा, एजेन्टफ्रा बहुत गोदै गोदै खोथा बुंनानै लेंहरो आरो एजेन्टफोरखौ हमनानै पानिशमेन्ट होनांगौ, मोजांबासो मोजां। थ' आङो लास्टलि बेखिनिखौनो खावलायबाय, लोगोफोर, बाहेरायावबो खामायनो हायो, हाया नङा, नाथाय मोजां एजेन्टजों सानफ्रामबो थांनांगौ, फां-फुंजों थांनानै लाब गैया। थ' आं बेसेखिनिखौनो खावलायनो सानो, जायफोरा गोदानै खनसेबो थाङाखै आरो थांनो सानदों, थ' थांनो हागोन, आर्निं खालामनो हायो। जोंनि बेयावथ' आरो बेबायदि खामानि दामानिनि गोबां आंखाल। आंबो थांफिननोसै, बारा दिन गैला, मुम्बाइ फारसे थांगोन एबार।
आङो बे आवगोलनि जायगायाव आरो नमस्कार आङो बेहाय थाङा। गोबांथार बर'फोर दं दै लासिं सिं मोनलायलाङो ओरैबो थां ओरैबो थां ओरैबो थां जेथिंबो बर'आनो बर'। आरो हिन्जाव मानसिफोर दं फालो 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 लासिं सिंबो मोनलायलाङो। जायगायाव खामानि गैयामोन नामा? जायगायावथ' मावनानै जानो हायोना जुदि खामानि मावग्राबा ना? नाथाय दिनै बिसिनासो लेभेला बापरे बाप मार बाहेराव धान्दाबाजिबो दं बहुद दं। आं दिनै बारा गोलाव खालामला भिडिअ'आ बेसेखिनियानोमोन आरो जाय बिथांमोना बेबायदि एक्सनखौ लादों जोबोद मोजां जादों। हमनांगौ आरो मोनोबा पानिशमेन्ट होनांगौ। थ' आवगोलनिफ्रायनो गोदोनिफ्रायनो एबसुआ एक्सनखौ लाबोबाय थाखादोंमोन नाथाय सोर माबे समाव बबेयाव थाङो सोर बेखौ उदिस लाबाय थानो हानो सानफ्रामबो ना? बयहाबो गावबा गाव खामानि थायो। दिनै स्रोद थांखोमाबाय थायोना? ABCD जेबो रोङैफ्राबो मावनो हायो तामिलनाडु बायदि जायगायावहाय। खालि हेल्पाराव सिङाव हाबनानै थानांगौ जेबो गैला। नाथाय दस्रा जायगाफ्रावबा एसे सार्टिफिकेट बायदिसिनाफोरनि गोनांथि जायो। खालि तामिलनाडु बायदियाव आधार कार्ड थायोबानो ABCD रोङाबाबो खामानि मावनो हायो। आंथ' आरो थांफिननो सानाखै लासिं सिं लाजिनायसो मोनदों आं। हायो खामायनोलाय खामायनो हायोबालाय मा जानो? बेसेबां मोनगोन मासाव 12,000 13,000 बिनि सायाव मोना जिमान मावोब्लाबो। थ' रायजोफोर बेसेखिनियानोमोन आरो साबधान जा एजेन्टफोरखौ हमनायनि टारगेट लानांगौ। फां फुं खालामबाथाय फुरा फासायखानांगौ बेखौ। खालि बिसोर माने फैसानि थाखायल' ओरैबायदि मानसिफोरखौ आलानि खालामो लेंहरनानै जायगायाव थांनानै जों नुहैदों जोंनि मेगनजों। थ' बदमास गोजा बदमासआ बांसिन जेरावबो ओरैबायदि बदमास जाजोब्बाय। थ' जोंनि बर'आनो गुबुन बेलेग नङा मा बुंनो आरो बेनि सायाव। रायजोफोर भिडिअ'आ बेसेखिनियानोमोन आरो जोङो एसेबाबो केयार खालामनांगौ। बाहेरायाव गोबां थांगासिनो मानसिफोरा नाथाय हौवाफ्रा थांनो गोबां हिन्जावफोर आरो खम बैसोनि थांगासिनो दं। एसे नोजोर होयोब्लानो जाबाय आं बेखौसो खावलायनो सानो। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों। गिबियावनो कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसन आफादनिफ्राय गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय। जोङो दिनैहाय मोनसे हाबाफारियाव फैदोंमोन तामिलनाडु सेलेम होननाय जायगायावहाय। जायगानि मुङा मामोनलाय बियो? फाफ्रेटिपाटि सेलेम तामिलनाडुआव नोंथांमोन। बेवहाय मोनसे दाउ फार्म दंमोन आरोखि ओरैहाय बेक साइडथिं नुहुरगोन नोंथांमोनहा। दा बेवहाय खामानि मावो आरोखि जोंनि गोबां बर' रायजो राजा बिथांमोनहा। दा बेहाय सारियाव जोंजोंनो दंफायो। दा बिथांमोनहा गोबाव समनिफ्रायनो बेहाय बे फार्माव खामानि मावगासिनो दङ। दा बेवहायनो खामानि मावनाय सासे जोंनिनो बर' लाइमोना माने सासे हाबा जाखानाय आइजोखौ मोजां मोननानै लानानै थाफैदोंमोन। दा जोंनि आफादसिम KBRA जोंनि आफादसिम बिनिनो असे फिसाय सोमदोन मुसाहारिया मदद बिनायलाय जोङो दिनैहाय लकेसननि थ्रुयैहाय बे जायगासिम जों सफैनानै दिनै जोङो थि समावहाय लोगो मोनफैनाय जाबाय। दा बिनिफ्राय जोङो रायजो राजाखौ लानानै गोबां खोथा सावरायनायनि गेजेरजों दा जोंनि आफादसिम KBRA जोंनि आफादसिम बिनिनो असे फिसाय सोमदोन मुसाहारिया मदद बिनायलाय जोङो दिनैहाय लकेसननि थ्रुयैहाय बे जायगासिम जों सफैनानै दिनै जोङो थि समावहाय लोगो मोनफैनाय जाबाय। दा बिनिफ्राय जोङो रायजो राजाखौ लानानै गोबां खोथा सावरायनायनि गेजेरजों जोङो थि थांखि लाबाय जे बे आइजोखौ जोङो लांफिनसै होननानै फिसायनि आखायाव गथायनानै होफिनसै होननानै। दा आङो दा लाखारनानै फैग्रानि आङो मुंखौबो खोन्थाहरनो सानदों नोंथांमोन। लाखारनानै फैग्राया सेंग्रा 26 year old बियो मिथिसार बसुमतारी।